फिन आरोबाव इनकाउन्टार बिटिआर ओनसोलाव फिन आरोबाव इनकाउन्टार थारैनो मा जामारदों रायजोआव जेरै मावनाय एरै फिथाइ चिरां जिल्ला पुलिसनि गलियाव दुथां मनजित बसुमतारी चिरां जिल्लानि सिङाव थानाय किसान बाजार खामारपारा गामियाव थांनाय मोनाबिलिनि 11 रिंगायाव राजा बर'खौ गावथारनाय मनजित बसुमतारीखौ दुथांखौ दिनै मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव चिरांनि पुलिस बिफाना गावथारदों। फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानबावदों दि थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि खामारपारा गामियाव सासे लाइमोन राजा बर' मुंनि सुबुंखौ इनाय बानायै गावथारनानै जिउ फोजोबनानै गालांदोंमोन। बेनि दायनिगिरि मनजित बसुमतारीखौ थांनाय मोनाबिलियाव हाग्रामा दालां सेराव पुलिस बिफानजों मोगा-मोगि जानायाव इनकाउन्टार जायो। बेखायनो जों बुंनो हायोदि जेरै मावनाय एरै फिथाइ। फिन आरोबाव इनकाउन्टार बिटिआर ओनसोलाव फिन आरोबाव इनकाउन्टार थारैनो मा जामारदों रायजोआव जेरै मावनाय एरै फिथाइ चिरां जिल्ला पुलिसनि गलियाव दुथां मनजित बसुमतारी चिरां जिल्लानि सिङाव थानाय किसान बाजार खामारपारा गामियाव थांनाय मोनाबिलिनि 11 रिंगायाव राजा बर'खौ गावथारनाय मनजित बसुमतारीखौ दुथांखौ दिनै मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव चिरांनि पुलिस बिफाना गावथारदों। फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानबावदों दि थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि खामारपारा गामियाव सासे लाइमोन राजा बर' मुंनि सुबुंखौ इनाय बानायै गावथारनानै जिउ फोजोबनानै गालांदोंमोन। बेनि दायनिगिरि मनजित बसुमतारीखौ थांनाय मोनाबिलियाव हाग्रामा दालां सेराव पुलिस बिफानजों मोगा-मोगि जानायाव इनकाउन्टार जायो। बेखायनो जों बुंनो हायोदि जेरै मावनाय एरै फिथाइ। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256।